आथिखालनि सोलिफु समाज थासारिखौ नोजोर होनानै बानायनाय गोसोआ बोराया सावथुननि ट्रेलारखौ बेखेवबाय। बर'नि मुंदांखा फावखुंगुर मेन्डेला ब्रह्मनि लिरनाय आरो बिरफुं बर'नि प्रडिउस खालामनाय जेबि फिल्म प्रडाक्शनजों बानायजानाय गोसोआ बोराया आबुं समाजारि बर' सावथुननि ट्रेलारखौ बेखेवबाय। नोंसोर बायदिया समाजाव गाज्रि आबहावा लाबोदों आरो सोमजिहोदों। नोंसोर गावसोरथ' सेस जाखाबायानो गुबुनखौबो धंस खालामजोब्बाय नोंसोर। ट्रेलारखौ बेखेवनानै होयो मुंदांखा फावखुंगुर मेन्डेला ब्रह्म बिथाङा। दिनैनि सुबुं समाजाव सोलिनाय थासारि लाइमोनफोरा जौ जुवा निसा बेसादफोरजों गफबना थानाय, गारि सोगाबखावनानै दाब्रायनाय, गुबुननि हौवाया गुबुननि हिन्जावखौ लाना खारनाय बायदि बायदि आथिखालनि सुबुं समाजाव सोमजिनाय थासारिखौ लानानै लिरनानै दिहुननाय जादों बे आबुं समाजारि गोसोआ बोराया सावथुनखौ। बे सावथुननि गेजेरजों सुबुं समाजाव माबा मोनसे मोजां मेसेज होनानै गाज्रि थासारिफोरखौ सोलायनाय लाबोनो हागोन नामा होननानै लिरनाय जादों होनना फोरमायो गोसोआ बोराया सावथुन लिरगिरि मुंदांखा फावखुंगुर मेन्डेला ब्रह्म बिथाङा। थारैनो आं दिनै गावनो लिरनाय गोसोआ बोराया जा फंबाय बिरफुं बिथाङा प्रडिउस खालामदों। दिनै अफिसियेलि ट्रेलारखौ हगारनाय जाबाय। गावनि आखाइजों लिरनाय फिल्मखौ ट्रेलारखौ गावनि आखाइजों बेखेवनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेवहाय फैनाय आलासि बिथांमोननि हेफाजाब मददखौ मोननानै आं जोबोद मोजां मोनदों। आं आसा खालामदों बे फिल्मा रायजोफोरनि गोसोआव माबा मोनसे सोलायनाय लाबोगोन। बेखायनो आं आसा खालामगोन साफ्रोमबो एसे सम दिहुननानै 3 घन्टाखौ बाहायनानै बे फिल्मखौ जुदि नायोब्ला जानो हागौ साफा सानैनि गोसोआव माबा मोनसे सोलायनाय फैनो हागौ। बेखायनो आं खावलायगोन रायजोफोरा एसे सम दिहुननानै नायफिन। माखौ बेस खालामनानै बेवहाय समाजाव सोलिफुनाय देरफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना दिनै गावसिनि थांखिनिफ्राय दोरोदनानै जौ जुवा थांखु लोगोसेनो गारि साफ्रेनाय समाजनि बेरेखा खामानि मावनाय बेफोरखौ जों गोबां नुदों। बेखायनो जों बिनिफ्राय माबोरै आनज्रायना थानांगोन, आनज्रायना थायोब्ला गावनि थांखि माबोरै मोनफुंगोन बेखौ नोजोर बोनानै बेखौ लानाय जादों। लोगोसेनो दिनैनि दिनाव जों नुनो मोनदों गावनि गोसोनि लुबैनाय हास्थायनायखौ मोनफुंनो थाखाय गावनि सनानि संसार, गावनि थाखानाय बिसि फिसा बेफोरखौ गारनानै गुबुननो अननाय होनानै गुबुन हौवानि अननाय, गुबुन हिन्जावनि अननाय बेफोरखौ लानो थांनायाव दिनै जोङो गावनि सनानि संसारा सिलिंखार जाबाय दं। दा बेफोरनिफ्राय माबोरै जों सांग्रां जानांगोन बेखौ बेयाव नोजोर होनाय जादों। लोगोसेनो जोंनि समाजाव सोलिबाय थानाय दिनै साख्रि आवलाफोर, दिनै गभर्नमेन्टनि जायफोर MLA MP बिथांमोना बोसोरबा साख्रि मावनानैनो फुल पेनसन मोननाय जायो। नाथाय जायफोर साख्रि आवला 30-60 बोसोर खामानि मावनानैबो बिथांमोना NPS लानो गोनां जायो। दा बेफोरखौबो बे फिल्मनि गेजेरजोंनो माबा मोनसे जों सोलायनाय होनो हागोन नामा गभर्नमेन्टखौ बे नोजोर लानानै बेखौ बेयाव लाबोनाय जादों। आচ্ছা गुबै खै मिनिटनि जागोन, बेसेबां घन्टानि जागोन नैबे फिल्मा 2 घन्टा 43 मिनिट। अफिसियेलि दिनै ट्रेलारखौ बेखेवबाय। रायजोआ माब्लासिम आबुं महरै बेखौ सेप्तेम्बरनि 1 खालाराव हगारनाय जागोन होननानै साननाय जादों। आচ্ছা गुबैयै सिनेमा हल बर'नि नैबे उदालगुरि जिल्लायावबो जोङो टंला होनोब्ला नुनो मोनो, नाथाय नैबे उदालगुरि नोगोराव बा सहरावनो गैया। बेनि बेलायाव मा बुंगोन नोंथाङा? बेखिनिखौथ' आङो दा टेकनिकेल बिखौ आं जेबो बुंनो हाला जाहैबाय। दा जेनेबा मोनबा डिस्ट्रिक्टआव गंबाल' होनाय जादों। दा बेवहाय सोरबा मोनबोग्रोखो, दा जेनेबा जोंनि जायगायाथ' गोबां जायगा दङ। दा मोनफ्रोमबो सिटियाव बा मोनफ्रोमबो नोगोराव जों होनो हानायाथ' सम्भब नङा। बेखायनो आं आसा खालामगोन बा गभर्नमेन्टआबो जोङो दाख्लै जाय फार्स्ट बेखेवनाय बेवहाय जा सिबा बुंदों थारैनो जिखिनि हल लुबाय दङ बियो थारनानै थोजासे नङा। थोजासे नङानो आरो थारमाने सिट केपासिटियाबो जोबोद खम जादों। बेखायनो बिथाङा दिनै हमदां हानानै बिनिख्रुइ साबसिन लुनो थाखाय बिथाङा बुंदों। बेखायनो आं आसा खालामदों जेनेबा टंलायाव लुदों, उदालगुरियाव लुदों, जों बेफोरखौ जेबो सानथ'वालासिनो जेब्ला जों फुल फ्लेजेड सिनेमा हल मोनगोन अब्ला जानो हागौ जोङो मोनफ्रोमबो जिल्लायावनो मोननो हागोन। बेखौ जों आसा खालामनो हायो। जिहेतु नांगौ बायदि थोजासे सिनेमा हल गैया, रायजोनिसिम नुहोनायनि सुबिदाया माबायदि जागोन, माबायदि रोखोमनि नोंथांमोना बेखौ रायजोनिसिम सौहैहोनायनि सुबिदाखौ खालामनो सानो? दा जोङो जोबोद दुखुयै बुंनो गोनां जागोन प्रडिउसारफ्रा जोबोद फैसा खरस खालामनानै सिनेमा दिहुनो,
आर्टिस्टफोरा जोबोद खस्थ' खालामनानै सिनेमा रल खालामो गावनि न'खर गावनि संसार बिसि फिसाय गावनि मान सन्मान गासिखौबो गारनानै दा जों नुबाय बर'फ्रा सिनेमा दिहुननायनि उनावबो बुहुमावनो ओरैबायदि जाथि गैया हारि गैया दिनै बर'फ्रा गावनि सिनेमा एसेबां खस्थ' खालामनानै दिहुननाय एसेबां फैसा खरस खालामनानै दिहुननाय बे सिनेमाखौ दुब्लिबारि नाराबारि बहाबा त्रिपाल सोंनानै एसेबां गोजां बोथोराव खुदियाफोरखौ बानानै नाय एसेबां गोजां बोथोराव खुदियाफोरखौ बानानै नायनो गोनां जायो बेयो जोबोद दुखुनांथाव बेखायनो दिनैनि दिनाव जोङो समाजा गोबां जौगाबाय हारिया गोबां जौगाबाय नाथाय बे मोनसेखौ जोङो दासिमबो सोलायहोनो हायाखै बेखायनो जों सिगांनिफ्रायनो बुंबाय दङ जोंनो थोजासे हल नांगौ जायनि थाखाय जोङो नाराबारि दुब्लिबारि बेयाव नायनो गोनां जादों बेयो जोंनि थाखाय जोबोद लासिंसिं बाथ्रा बेखायनो आसा खालामगोन फैगौ समफोराव बिनि जेंनाया जोबनानै थांगोन जिहेतु बे फिल्मनि गेजेरजों रायजोनिसिम मोजां मोनसे मेसेज होनानै रायजोखौ मा खावलायगोन आं खावलायगोन आं गोबां सिगांनिफ्रायनो बुंबोबाय दङ बे फिल्मनि गेजेरजों समाजखौ माबा मोनसे फोसाबनो हागोनखौ आं मिजिं खालामदों बेखायनो आं खावलायगोन नोंथांमोना साफ्रोमबो एसे एसे सम दिहुनलायनानै नायनो खस्थ' खालामथों बेखौनो आं खावलायगोन नोंसोर बायदिया समाजाव गाज्रि आबहावा लाबोदों आरो सोमजिहोदों नोंसोर गावसोरथ' सेस जाखाबायानो गुबुनखौबो धंस' खालामजोब्बाय नोंसोरो मास्टार थिखादार ओइ माहाजोनफ्रा बे लाइनाव खिन्थु दुरनाम दं बर' बिजोङाव सोलायनांगोन मानसि गेदेरफोरनि आफाखि गोलैदों माने लोखि फैदों होननानै सानना लाखादों सासे सिख्लानि थाखाय बिदि जाबाय बियो संसाराव सिख्लायानो गैला नामा बिहा खालि हिनजाव सिख्लानिल' बाथ्रा लाबोलाय माबायदि लाबोग्रा बारा चेलेन्ज दा खालामदे आंजों बंस' गैयाबाबो रेकर्ड थेबाय गारगोन आं नोंसोर गासिबो एखे खुगा आरो बिगुरावल' बर' खोन्थाहरबानो जाबाय नोंसा नोंदा दाखुनो गावथारनो बुथारबायदों मोनसे नंखाय बाथ्राखौ लानानै एसेबां सिरिया खोनासं जों सफैफिनजासिम नोंसोर बेवहायनो खोमा हमनानै थाबाय था आं बिसोरखौ नागिरनानैसो गारगोन बिसोरखौ माब्लाबाबो जुलि जाहोआ बिदि जायो नामा मा खालामगोन नों न'आव थांनानैलाय सिगां जेरै दं बेबायदिनो थागोन आरो सायख'बाय गोसोआ नोंखौ गावनि असे आंदि नोंखौ सानखाबाय समायना बिबार बारियाव एसे बेरायग्लांनो मोनोबा एसे रिफ्रेश जायो गोसोआ बोराया